Hello everyone, खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान ब्लगाव आरो फिन खेबसेबाव बरायहरबावबाय लोगोफोर लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय आङो रौतायाव थांनो नागिरदों आरोना दा जागासिनो कनफारेन्स जादों ना मा होनो माने आंबो बारा मोजां मिथिया आरोना ओमफ्राय आं थांनो नागिरदों आरो आंनि बिबोना थांनो नागिरदों आरोना लोगोफोर आङो बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनोसै होननानै साननानै भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आङो दा डाइरेक्ट बे रौतायावसो अन खालामहैसिगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आं लामा लामा बारा देखायलांबाय थाला बेखौ जा मा नुयो नोंथांमोना एसे शेयार खालामनोसै सानबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आङो न'आवनो एसे इन्ट्र'खौ होलांखानोसै होनना सानबाय आरोना लोगोफोर होजोंथ' एसे दावराव जाहैगोन नालाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर आंनि भिडिअखौ थांनोसै दिदो मोनफैबाय लोगोफोर जों फाइनालि मोनफैमारबाय नै दखाना र' देखायनोसै लोगोफोर ओइयावनो आरोना र' बै गेटजों हाबगोन आरोना जों बै गेटजों ओरै थांगोन ओमफ्राय ओरै जादों आरोना र' आं खाथियाव देखायहैगोन लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय आरोना दिनैनि ब्लगावहाय नायदो हाबजेननायनिफ्राय देखायनोसै आङो जा मोजां साजायदों हनै गेटआबो र' खाथियावहाय थांखानोसै नै जा बैसिम आरोना लोगोफोर बिराद गिदिर बानायखादों आयौ र' नोंथांमोननो जा हायो दिन्थिजोबनो नाजागोन आरोना लोगोफोर हागोन ना हाया नै लोगोफोर इदि डेक'रेसन खालामनानै दोनदों आरोना नै जि मोजां मोनखादों नायनो बर'नि बिफा ओमफ्राय ओरै मेन गेट बायदि खालामनाय आरोना सिङाव हाबलांहरनि लोगोफोर ओरै भलन्टियारबो थाबाय आरोना नै लोगोफोर इनिफ्रायनो गासैबो जांख्रिथा इंलिस आरो बिदि गासैबो डेक'रेट खालामनानै दोनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आर'नाइ सोरबा सोरबा फैदों जानांगौ आंहा दिनैसो फैदों आरोना जों एसे सानाव फैबाय लोगोफोर नै सोरनि माने इयो आयै बिसोर बिनि माबा जारिमिन माबा ने 80 बोसोरारि जथुम आरोना लोगोफोर एबसुनि मोनसे बेयाव कनफारेन्स गिदिर जादों आरोना नै जा गुवार खाहायनि आयै नायदो नै नैयाव बिदि मोनसे डेक'रेट खालामना दोनो आरोना गिदिर आरोना लोगोफोर देखायजोबनो हागोन ना हायाथाय जा गुवार आरोना लोगोफोर आंनि भिडिअआ एसे गोलाव जागोन बायदि मोनबाय आं नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा आरोना लोगोफोर आङो बेयाव मा साजायदों मा फानदों मा डेक'रेसन खालामदों नोंथांमोना एसे शेयार खालामनो नाजागोन लोगोफोर नायलांदो लोगोफोर नै सान्दुङाबो एसे जों थाब फैबायना ओमफ्राय एसे सान्दुं गोसायावहाय थाबाय बेरायनांबाय आरोना लोगोफोर नै बिबोनांबो ओरै आइबो दोङो लोगोफोर नायलांदो बिराद गुवार आरोना लोगोफोर दखानाबो सोरनियाव मा मेथाइ जाथ्र'नो ओरैबो दङ सोर दखान लोगोफोर नायदो नै ओरै जलाफियानो दाबो नै आयु लोगोफोर ओमफ्राय बेरायबाबो बेरायख'नो हानाय नङा बायदि मोनबाय आं साइजखौ नायनानै बिराद गुवार आरोना लोगोफोर टिकेट लाबाय नै लोगोफोर 30 थाखानो माबा 20 थाखा सरि 20 थाखा टिकेट नै बेयाव हाबनो थाखाय टिकेट लालायलायनांगौ लोगोफोर नै टिकेटआव नै लोगोफोर गेटआ बिदि साजायनानै दोनदों आरोना मोनसे बर'नि कालचार नै र' सिङाव हाबनोसै लोगोफोर सिङाव हाबनोसै नै ओरैहाय र' ओमफ्राय नै ओरै दखान आरो लेखा हेरि माबा माबिसो माथो नै आसान मोजां दंथारोहाय नै 200 300 100 नै लंपेन्ट गुदुं लोगोफोर 300 मोजां दंथारो फैसा गैया लोगोफोर लानो मालाय रिसनेस लाजोबथारदों मेला लाथारदों हाय नै काप लेकफ्रा लोगोफोर जि मोजां लाबोदों एसे नायजोबाबा थाङाहाय लोगोफोर काप लानोसै लोगोफोर नै एक्स'आव लाबाय मा बे एसे गिदिर मोनदां नै लानोसै गेलेगौमोन इयो नै लोगोफोर गेलेग्राया ओमफ्राय हरै मोनसे बर'नि कालचार इदिनो माबा माबि खालामनाय दं आरो आयौ जिखाया डेन्जार गिदिर होननाय लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नै बिलोआव ना हमनोसै नामा नै
बिराद गुवार आरोना बै मिटिं हलदां ओमफ्राय बेरायजोबनो हानाय नंला आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहा थाब थांफिननांगौ नालाय नोंथांमोननो अब्लाबो बेखौनो एसे शेयार खालामबाय आरो आं लोगोफोर र' एसे देखायबावनोसै आङो हेल' लोगोफोर जों दा थांफिनगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय बुस्थुफोरबो लाजोब्बाय नै जा खमला खमलि लाजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो नोंथांमोननो बारा बुरजा मोजां देखायजोबनो हायासै आरोना बिराद गिदिरना बेरायजोबनोबो हाया स' लोगोफोर नोंथांमोना जाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो